थाइजौ जादों। ओमफ्राय ओमफ्राय मा? जों दिनै गथ'फोरजों नाव जावनो नागिरदों आरोना। मायाव बुथ्रोनो माखौ? बिफांखौ लांगोनबा जों मायाव बुथ्रोनो? नै जों दानिया गाहाय जों नाव जावनायजों दैयाव बिराद देन्जार देन्जारिस। बोलो हो आदै दाउखा, बोलो हो आदै दाउखा। थालिराबो जा गोलावखा नै, जा गिदिर गोलावखा। बेलाय माथो जाम्बा बरिया जागोन ना? उन्दैफोरनि गेलेनाया मजा आलादाखा आरोना। नायलांबाय था नोंथांमोन, आंबो दैयाव ओंखारसिनो। बेलावफोरसो बारो। आय' दैया गुदुंथार। बहाय? मोनथाम माने आं मोनथाम। जाखाबाय नै, सिखेला होनदां जाखाबाय। नायलांबाय थादो आरोना, मजाया आलादाखा। आरो बै र' दाउराइ माथाम ना माब्रै दंबावो देखायगोन आं। दाउराइ गेलेगोर दे फंबायमोन, गेलेगोर। थाब लांगोलाय दा। खायदायानो जोंना माने दैनिफ्राय बोरियाव लाबोनाय खायदा आरोना। ओमफ्राय जों गोसोबा नैबे फुख्रियावबो जावनो हायो, बाहायबो जावनो हायो, खिन्थु बाहाय जों जावला आरोना। नायलांबाय था आरोना। ओमफ्राय जेबो खालामथ'वा बिसोरखौ। नै जोंना दिङा जावराया इस' थालिरा बायबाय, थालिरा बायबाय। दहाय गोरलैयावनो बायखानाय। बेयाव थास'गोन बिसिम खालाम मोनथाम। दहायनो बायखानाय। नै दानस'जोब्बाय, थुख्रा मोनथामल' खालामबाय आरोना। र' बानायनाय। सोरनावलाय? जोंना बिनानावनिया। बिनानावनिया लागाव द' हारसिं बाननो हायोबा नुबाय नों मालाय खथेङा हारसिं बानबाय। दा हारसिं बानजोबनांगौ, नङाबा बोरै खामानि मोननांगौ। दामफार नङामोन जेबो खामानि जाया। जा हारसिं बाननो हागोन बेनो खामानि मोनगोन। थिखोना हो। एफा गिदिरखौ र'। माथो बेफोरखौ मानसि दा। जाबाय लां। औ। दे ओइ नोंसोर सानदों दे सानजों बान बरिया खायनाया। मानसि गोथे बानाय मानसि जायो। बरिया फाइनालि महराव फैबाय। दा जों बै दैयाव लाना थांसिनो आरोना। थिखोबाय द'। सासेब्रा। नोंसोरो बोलो हो आदा गेदेरफोर। नै जोंना फाइनालि जाबाय आरोना। ओमफ्राय नै आंनि उनाव नुखाजोब्बाय नोंथांमोना, जों माने दैयाव जावसिगोन आरोना। र' नायदोल' थ'। नैबेना बिकास, बैना राजु, नैबेना धनुजित, अनसु, गनि खिबु गोसोम, हारसा गथ' प्रान सक्र' बोयो। ओमफ्राय दा जों माने गामिनि जोबखा नालाय ओंखायनो आरोना। और निकालेगा और सासे लाबोनो। খুলি বিন্দিয়া কাটিব আর কি ওটা করে 3 দিনে কিছু নয়। खामानि गैया एबार। ओइ र' दलरथा फाला मोजांखौनो जिरायना। ओइ आमफ्राय मानो बार बुंदों रलै अ आं अ ब्रा ओइ नुबाय बारखालाय ब्रा। औ। सिथ्रि सिथ्रि अ सिथ्लाबाय दङ हायोबा। थागोन एबार बेखौसो ओरब्रा फ्रान्स ओइ ओइ बै लावथि नामा नायलाय। ओइ लाखिनायखौ नों खिथुनाव नै खिथुआ हरबाय। मा ड्राइभारा ओरैनो। खिलिमा बेल' हाबगोनलै। थाब। खोमायाव दै हाबबायलै। अ माने बे गाखोलायसै रा। खान्दा जायो बे। खान्दा जायो। खान्दा जायो जादों जिनिसा। देरस'लै जालांबाय। ओइ लाङाखै नै। खान्दा जायो जादों दां ना। बाइक गैया। हारसिं सोन्दों। बे लाथिखौ नुवाखै नों माबाखौ? हा? मा दं? ओइ लादाबाय हिनजावफोर फैयोबा हमथालै। बा गावसोरनो जावबाय आरोना। दे नारदे। बिदिनो फाइनालि जों दा दुगैखांबाय। दुगैखांबाय जों दा नै माखासेफ्राव दुगैगासिनो ओमफ्राय दुगैखांबाय आरोना। ओमफ्राय स' बिदिब्ला दिनैनि ब्लगा एसेखिनियावनो जोब्बाय। माबायदि जादों नोंथांमोना कमेन्टआव थाना खोन्थाहैदो। खोमायावबो दै हाबबाय, गन्थंआवबो दै हाबबाय आरोना। लोमजालायसिगोन ना दुगैनानै दै गोदान गाइसमोन। स' बिदिब्ला नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोन। बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेखिनियावनो जोब्बाय। होमबा नैबे औवा हाबनाया बिखायावनो ज्रोम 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 मोनलायबाय।